खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ क'क्राझारनि पर्बतजरानि बग्रिबारि हाग्रायाव आयेन बेरेखायै बेसेन गोसा साल बिफां दाननाया स्रोदै सोलिगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बग्रिबारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै साल बिफांफोरखौ दाननाया सोलिगासिनो दं। गोबां सुबुंफ्रा बग्रिबारि हाग्रा ओनसोलनिफ्राय गंसे गराय गारियाव गोदानै दानजानाय साल दंफांफोरखौ रोगाबाय थानाय नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां दाननाय खामानिफोरनि सायाव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। थागिरिफ्रा अजद होदों दि आयेन बेरेखायै दंफां दाननायनि जाथाय जादोंब्लाबो हाग्रा बिफाना गोबां सम्पदफोर फोजोबस्रांनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लायाखै, जाय ओनसोलाव बेसेन गोसा दंफां खमायलांनायखौ लानानै आबहावा बिगियानगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। हाग्रा बिफाना थाबैनो आखाय होनो आरो आयेन बेरेखायै बेबादि दंफां दाननाय खामानियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। बिटिसि सोरखारनिसिम फिन आरोबाव इउपिपिएल पार्टीनि मोनसे गेदेर खहा। इउपिपिएलनिफ्राय ओंखारबाय मुसलपुर बिटिसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्मआ लाइमोन इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिबानाव थानाय मासिनिफ्राय रिजाइनेसन लेटार होबाय। मख'नो गोनांदि थांनाय विधानसभा बिसायख'थियावबो बाक्सा एलएसिआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै गसंदोंमोन बिटिसिनि बारग' इएम राकेश ब्रह्मआ, नाथाय बिथाङा बिसायख'थियाव जेननो गोनां जादोंमोन। दा बे समाव इउपिपिएल दोलो नागारखांनायनि उनाव बिजेपि पार्टीआव जयनिं जाहैगोननि इसारा मोननाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि इउपिपिएल पार्टी नागारनानै बिपि पार्टीआव जयनिं जादोंमोन बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि, प्रमद बर'नि बारग' अएसटि डक्टर सांग्रां ब्रह्म, चन्दन ब्रह्म आरो बि सावरायगिरा एबा बिटिसिनि बारग' इएम सायखं बसुमतारियाबो लोगोसे बिथांमोनजों आरोबाव राकेश ब्रह्म बिथाङाबो रिजाइनेसन होखांनायनि उनाव बिपि पार्टीआव ना गुबुन पार्टीआव हाबहैगोन बेखौ उननि समासो फोरमायगोन। दा बिपि पार्टीआव बिसोरो जयेन जाखांनायनि उनाव दायो राकेश ब्रह्मआबो बबे पार्टीआव जगदान होगोन बियो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बेराफारसेथिं इउपिपिएलनिफ्राय ओंखारदों फैबाय थानाय समफोराव इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आबो रिजाइनेसन एबा रिजाइन होगोन नामा, बेबो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय, जाय जाथायाव सासे आसाम पुलिस कनस्टेबलनि जिउ खहा जायो। आसाम पुलिसनि सासे कनस्टेबलनि जिउ खहा जाबाय। थैनाय कनस्टेबलखौ दिपज्योति कलिता होननानै सिनायथि मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि जाब्रबथायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जानायनि जाउनाव नगाव जिल्लानि थागिबि दिपज्योति कलिताखौ गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो थानाय समावनो दुखुनांथाव बाथ्रा दि दिनै फुङाव 28 बोसोर बैसोनि पुलिस कनस्टेबलआ जोखोम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। दिपज्योति कलिताया बरहमपुराव थानाय नैथि आसाम कनस्टेबल थामहिनबा आसाम पुलिस बेटेलियननि कनस्टेबलमोन। बे जाथायनि उनाव गासै ओनसोलाव दुखुनि सायख्लुम गोसारदों। एमएलए बिस्वजित दैमारिया ट्राइबेल समाजाव हाबाखौ गोनांथार एबा हाबा खालामनो बोसोन होदों। ट्राइबेल समाजाव मख'जाथावदि तामुलपुर बियाबनि बिजेपिनि एमएलए बिस्वजित दैमारिया दिनै आसाम एसेम्ब्लियाव बाहागो लानाय समाव मिनिस्लु रावजों आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो बिपिएफनि एमएलए लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिजों लोगोसे हाबा जायै माखासे ट्राइबेल दैदेनगिरिफोरखौ मख'दोंमोन। दैमारिया बेखौबो बुंदोंमोन दि बेबादि गोजौ थाखोनि मेलेम गोनां थागिबि दैदेनगिरिफ्रा हाबा जाया, बेनिखायनो बे हारिया इयुन जोलैफोरनि गेजेरजों गावनि मेलेमखौ मोनफुंनो खाबु खोमानानै लाबाय। बिथाङा बेखौबो मिनिनानै बुङो दि ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव हाबा जानाया गोनांथार होनना बुङो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।